हेलौ लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो लोगोफोर तरमुस जानो नागिरदों नै लोगोफोर वाटारमेलन तरमुस माबा dia ijo funa होगोन आं आरो खोलाय रराय खाथे माबे mana mobile बिया बेले दाग्लिन थेंखारखादा दैखौ नुवाखै नै गुफुरा दै नुवाखै नुदोंना नुवाखै नोंलाय अबे दै बियो गुफुरा मा जानाय नुबाय थादों नोंलाय बे टेबोलखौ नुवाखै बियो गुफुरा जानला मोनला दोनै फिथाइ दांख्ला हरजागोन आं जोबा ओइहा नै गुफुर बियो बारा खेलायबाय थानाङा आंजों बे गुफुरा kok खेलायबाय थागोन Kita bisa bergerak. Sedang. Sedang. Ada apa? Thầy về đây. Thầy vào cái bên đây. Ôi, thầy ghé nó mặt lại.